अफिसनिफ्रायनो दासिमबो सफैयाखै। आइ आहा नोंजों दिनै इम्पर्टेन्ट खोथा रायलायनांगौ दंमोन। मा इम्पर्टेन्ट खोथासो बेलाय? आइ आं दैमुनि खोथाखौसो बुंनो सानदोंमोन। सोर दैमुसै? बबेनि? मा खोथासै? दैमु आरो आं सासेया सासेखौ गोरबो बिखाजों जोबोद मोजां मोनलायो आयै। हा सोरनि फिसाजोसै दैमुआलाय? बबेनि? बै गलाबनि फिसाजो थेब्लानि फिसाजोखौ सिनायासै आइया? बै बिसमुरि गामिनिनो। जायख्लं न'खरनि आइ आफा बिदानि मान सनमानखौथ' लाखिनांगौमोन। बिनिफ्राय साबसिन सिख्लाखौनो जेरावबो मोनासै नोङो जायख्लं। बाजै! बेफोरबायदि गलाबनि फिसाब्ला आंनि बिहामजो माब्लाबाबो जाया। आयै नोंबो इसिबां गोसो थौलेनि मानसि। आफा जायख्लं बहा थांनो नागिरदों? बे गथ'आ जोंनि मान सनमानखौनो जाजोबसिगोन। नै माथो फंबाय लेबारामसालाय मोजाङै दंना फंबाय? औ राखेब दावानि आदा मोजाङै दं। ओमफ्राय नोंहालाय माथो खबर आदा? दंसाबो फंबाय जेने थेने इसोरनि अननायाव नोंजों लोगो हमनो साननाया जोबोद गोबावथारसिममोन आङो। दिनै लोगो मोनबाय जोबोद मोजां जाथारबाय। अ नंगौ नामा? माबाफोर रायलायनांगौ दंमोन नामा? नाथाय नोंखि गनायगोनसे। बाथ्राया सैथोबाथ' मानो गनाया जानो? बुंसाय आदा मा खोथा? जों लागोनि थेब्लाखौ नों सिनायोना? औ सिनायो। मा जादों? मा जादों नङा फंबाय, नोंसाला आयं जायख्लङा बे थेब्लानि फिसाजोजों दैमु नाम होननायजों मोजां मोनलायोनो। मा? आंनि फिसाज्ला जायख्लंजों मोजां मोनलायो? बे थेब्लानि फिसाजोजों? बेथ' जानो हाया। जाथावैयाबो जायो फंबाय। बे राखेब देवानिया माब्लाबाबो नंखाय खोथाखौ बुङा। बबेनि दैया बबेथिं बोहैलाङो नों मा मिथिनो फंबाय? दे आदा नों खबरखौ होबाय जोबोद मोजां जाबाय। आं दा थांदिनि मालाबा रायलाय जासिगोन बियो। दे होमबा दे। थांदो फंबाय। दे आदा। दासो जादों। र' आमाय थांगासिनो। न' केन्द्र बेगा लांदो। नै बिहामजो मायै बिफाया बे खोथाखौ खोनायोब्ला मा जाबावनांगौ? माखौ खोनानो बिमा? सोरनि खोथा? खोथाखौ थाबनो फोजोबनाया गाहाम जागोन नामा आयै? सोरनि मा खोथा बिमा? सोरनि मा खोथा जानो? नोंसाज्ला मोजाङा बै बिसमुरिनि थेब्लानि फिसाजो सोरबा दैमु नामा बेखौ मोजां मोनोनो आरमा। औ बिदिब्ला दहाय राखेब देवानि बुंनाया नंमारगौ। बेबायदि न'खरनि सिख्लाया बोरै जोंनि न'आव बिहामजो जानो? नो नेभार। बियो माब्लाबाबो जानो हाया। बे सैमाया गैजारोङिनि फिसाजोखौ बोरै मोजां मोनखो बेलाय? से लासिं सिं बे लेबाराम थासान्दियाव बे न'खरनि बिहामजो जानो हाया बियो। आयै आरो आफा नोंसोर जेबो जिंगासिनो नाङा। बेखौ माब्रै नागारहोनांगौ आं दं। बेफोर खामानिया आंनि आसि मोनसेनिबो नङा। बिहामजो हायना जेसेबां थाब जायो एसेबांनो थाब मा मावदो। बेफोर खामानिखौ माब्रै मावनांगौ बेखौ आंसो मिथिगौ। नोंसोर बेखौ सिन्था दाखालाम आयै। माबार एसे थाबैनो मावदो बिहामजो। बे सिख्लाया जोंनि न'आव फैनो मोना। बेयो आंनि बिहामजो जाया। जायख्लं न'खरनि आइ आफा बिदानि मान सनमानखौथ' लाखिनांगौमोन। बेफोरबायदि गलाबनि फिसाब्ला आंनि बिहामजो माब्लाबाबो जाया। मा जाखो आफा? नों मानो बेबायदि होख्रावलाबायखो? आयै गैया जेबो मान सनमान गैया नामा? निखावरि मानसिया
मानसि नङा नामा बिसोरा गोसो गैया नामा आयै बुं आयै बुं निखावरि फिसाफ्रा दिनै सुबुंजों मोजां मोनलायनो मोना नामा दिनै सुबुंफ्रा निखावरि सुबुंखौ मानो मुगैयो आयै बुं आयै बुं आयै जायख्लं नों जावलिया जाबाय नामा मा गोब्राबदों नोंलाय खोनायाखै नोंफाया मा बुंदों नों दैमुखौ बावगारदो आयै आं थारैनो दैमुनि थाखाय पागला जाबाय बिखौ आं गोरबोजों मोजां मोनो आं नोंसिनि बाथ्राखौबो खोनाबाय आरो आंनि बाथ्राखौबो खोनासंदो आयै दैमुनि अनगायै बे बुहुमाव बे संसाराव थांनानै थानो हानाय नङा जायख्लं आफा दिनै आं मा खालामफ्लांखो जायख्लं फिसाखौ सोबाफ्लांबाय दैमु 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 बेथ' जायख्लंनि हिरावसो जानांगौ जायख्लङाखि एफा हराव बेथ' माब्लाबाबो बेबायदि हराव फैफेराखै जायख्लं नों एफा गुसु गोजांनाय हराव औ नों गाज्रि मोनबाय नामा आं नोंखौ बिदि बुंनो सानाखै फैदो आंनि रुमाव आं मिथिगौ जायख्लं नोंनि बिमा बिफा मोना आंखौ माब्लाबाबो बिहामजो गनायखानाय नङा प्लिज दैमु दागाबसै आं मिथिगौ नोंनि गोसोआव माबायदि मोनदों आं नोंखौ नागारगोन नामा आं नोंखौ माब्लाबाबो नागारनाय नङा नों आंखौ फोथाय दैमु लैथोनि दैया जेरै सागरनि जुदा जानो हाया बिदिनो आं थांनानै थासान्दियाव रावबो जायख्लंखौ दैमुजों गावस्राहोनो हानाय नङा नोंनि अनगायै आं थांनानै थानो हानाय नङा दैमु आंबो नोंखौ नागारनो हानाय नंला जायख्लं नोंनि अनगा बोरै थांना थाबावनो आं फिसाफोर आं फंसे बाथ्रा बुंनि आदै जायख्लं आरो आइ दैमु आं नोंसिनि बाथ्राखौ गासिबो मिथिजोब्बाय नाथाय आदै नोमा नोम्फामोनहाखि दैमुखौ माब्लाबा बिहामजो लांगोन माब्लाबाबो गनायखानाय नङा बिसोरो मानोना आं बिसोरखौ मिथिखागौ जों दिनै आरो नोंबो नुयो आदै आंहा दैमुनि अनगायै रावबो गैया आदै दैमुखौ आं थार गोसोजों मोजां मोनो आरो अराय सम मोजां मोनबाय थागोन आंखौ रावबो दैमुजों गावस्राहोनो हानाय नङा नोंनि बे रावखौ खोनानानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय नाथाय दैमु आइ नों आंनि मोनसे थांखिखौ जाफुंहोगोन ना आइ बुं आफा नोंनि मा थांखि आंनि जिउ जोबजासेबाबो नोंनि थांखिखौ जाफुंहोगोन आफा आइ बे थांखिया आंनि थाखायल' नङा आरो आं लुबैया नोंसोर मोजां मोनलायब्लाबो दानो बे बैसोआव जुलि लानो दासान आइ जेरैखि जाया गावनि आथिङाव गसंनो नाजाग्रो जाहाथे नों मुलुगनि सुबुंफोरजों मुगैजाया आफा मा जाखो आफा नों मानो एसेबां सानो आफा आदै माबाफोर जादों नामा देहाखौ बोरैबा मोनदों नामा नै फिसाफोर आं जेबो जायाखै आइ नों जेरैखि जाया साख्रि मावथारनांगोन आइ जागोन आफा
आं नोंनि साननायखौ जाफुंहोगोन आफा नोंखौ आं लोगो हमना नोंखौ आं मोजां मोनना जाबाय आं बिबानि नै माथो आगिला आगिसोलाय मानो माथो जाखो आंनि मुंखौ लायाबा जाया नोंहा नङालै आगै नों आंखौ नुयोब्ला मानो इसिबां रागा जोङो नोंखौ रागा जोङाबा खुदुमसै फाग्ला ओइ मा बुंखोलै नोङो 5.5 फुट 1.5 इंसि वाल खिबुआनो गावखौलाय मा सानखो नोंलाय लावजि गिदा नोंलाय फाग्ला गेन्द्रा हायथाथानो बानलु थबसासायानो हगार लामाया रथ'लै रथ' आगै सलिलै आगै ओरैनोसो बुंथारदोंलै आगै नों मानो बुजिया होनबा गायदि सना गावखौ इसिबां मोजां मोनो आङो खान्थाल आथा बायदि आमथा आमथा नै आदा मोजां मोननाया बिदि नङा बिदिजों जाया दानि जुगाव मटर साइकेल मबाइल खाला टिभि गैयाब्ला जायाहाय आदा गेन्द्रा नोंनावलाय मा दङसि इस जिंगा दासि लावगि सना नोंल' राजि जाथारदो ना आंनाव मा दं मा गैया बेफोर साखा खबनैल' गारिया नोंखौ मोनब्ला साखा खब्रैबाबो बायनो हागौ आं ए नोंगौ आदा गेन्द्रा बिदिबाथ' बिराद मोजांहाय आंनाव बेसेबां रां बुरजा दं मिथिगौ नोङो नै खोनासं आगै लावगि आं फैसाखौ अफाय दोनो नों मिथिगौ फैसाखौ हायाव दोनबा हाया जागोन गुदुङाव दोनोब्ला मोस्रोम आरो एन्जरा बोनानै लांगोन आगै लावगि बिनिखायनो आं फांसे बेसेबांबा गोजौआव बिफां सायाव थिंख्लियाव खानानै दोनहैदों आङो आया मा जालाबायखो बेलाय सोरजों रायलायलाबायखो बेलाय रावबो नङालै आदा नोंनावबो फागुननि जावलिया बारा नांबायसो नामा नङालै आदा गैया नाङासै दे खामानिया मावहैदो दे आदा दे जागोन दे ओइ थेब्ला नोंसा जाबोरो मा जाखो माहाजोन मोनथिनानैबो नंखायखौनो मोनथियै बायदि बुंदों नोङो बुं नों आंनि मासे सैमा बोराया बाहायनो फैनानै दंना फैनायाथ' फैदोंमोन नाथाय ओइ सेंग्राफोर नागिरलाय न' सिङाव नागिरहैलाय बोरै जाखो बिदिब्ला नों बिसोरखौ सिगाङावनो खारख'नो थिनहरदोंना आफा बिसोर बेबादिजों मानिनाय नङा सेंग्राफोर माथो मोखांनायखो बेरलाबोदो मा जाखो आइदै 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 आं मानो बिदि बुखो आइदै आइदै
मोनबाय बान्थाया माबादि मोनखो बिजामादै बरायनायनि बान्थाया माबादि मोनखो आरो खोनासं मोजाङै थांनो लुबैदोंबा नोंसाजोखौ गुबुननो माबार बिलाइहरदो आरो नैथि खेब बे जायगायाव नुबावोब्ला मिथिना लाखा बे लेबारा मा जिनिस जागोन जागोन नोंसोर धोनि सुबुंफोरनि देरहासार जाथोंसै एसेबो लाजिनाय फैयासै नोंसिनाव बिफा फिसाजो नंखाय निहाथ निखावरियानो इसिबां गिदिर सिमां नुनो सिमाङावबो दासान बे नोंनि फिसाजोआ आंनि बिहामजो जागोनखौ आंनि लांगोनानि मासे सैमाबो जानो समायाबि निमाहा हो माहाजोन निमाहा हो आंनि फिसाजोखौ अननानै जेबो दाख्लामसै आं बेखौ बुजायसिगोन हायदे ए मा जाखो आदै आदै मा जाखो आदै नोंखौ सोर बिदि बुंनानै गालांखो आफा सिखारनाय आदै मा जाखो नों मेगना नारै मेगना आदै सिखारनाय नोंखौ सोर बेबायदि खालामलांखो आदै मानसिखौ बुबाखसो बिदि बुबाय बायोहाय सोर बुवा बाजै आरो सोर बुबावनांगौ सोंफालायबावदोंसो नोंसिनि नोंदा आरो नोंफाफ्रानो बुना गालांदों आफा बुदों औ आंखौ मानो हारसिं गालांखो आफा आंखौबो लोगो लांफादो आं सोरजों थाबावनो दैमु आङो नोंनि दायनिगिरिया दैमु बिदि बुंनानै नोंबो आंखौ दुखु दाहासो जाख्लं आंहा रावबो गैला दैमु आं नोंखौ दिनैनो जुलि लानोसै नाङा जाख्लं नाङा आं बिदि खालामनो हानाय नङा मानो दैमु नों आंनि आफाखौनो गिनानै थानोसै नामा आं नोंनि नोम्फा नोंदाखौ गिनानै खानो सानाखै नाथाय आं बिफानि मोनसे बोसोन दं जेब्लासिम आं आफानि साननायखौ जाफुंहोनो हाया अब्लासिम आं जुलि लानो हाया जाख्लं आं नोंखौ मोजां मोनो नोंनि अनगायै आं थांना थानो हानाय नङा नाथाय दानाय नङा जाख्लं नोंनि नखरा आंखौ नेवसिदों जेब्लासिम आं नोंनि नोम्फा आरो नोंदानि सिगाङाव सासे गेदेर मानसि जानो हाया अब्लासिम आं जुलिखौनो लानो हाया आंबो नोंजों थाफानानै हानायमानिखौ हेफाजाब होगोन दैमु नाङा जाख्लं नों दा न'आव थांदो आंखौ हिन्जावनि फिसा होननानै इखौ आरो बोलो गैयि दासान आं नोंखौ बिदि बुंनो सानाखै दैमु जों बयबो बावनानै दाथां हिन्जाव माहारिखौ सानसे समाव दावहा नांदोंमोन बर'नि गेजेरावबो जेरैहाय सुथुरनि बेरेखायै जोंनि हारिनि थाखाय बेस्रि गाम्बारि जारौ थेंफाख्रि गायदे हेलेनमोन बायदि सोलो गोरा बोलो गोरा बर' सिख्लाफ्रा बयबो दावहा नांदोंमोन दिनै बे समाव सफैबाय
आंनि जिउआवबो बेयो आंनि जिउनि दावासो जायख्लं नोंनि थांखियाव आं जेबो हेंथा होआ बेस्टब्लाबो नोंनि थांखिया जाफुंथों गोख्रै फैनो हाला आइ आफा नोंसोर साहा लोंबाय थादो आं न'आव थांनानै फैनि दे बिहामजो मोजाङै थां गोख्रै फैफिनाबा बिहामजो फैफिनगोन दाहायनो फैफिनगोन थाथ' आइ आफा दे आफा फिसाफ्रा बेसेबां खुसि रंजा बाजा थांदों बिमा नों नुवाखै बाह मा एसे गोजोन सुदेम बे न'खरालाय जेनिबो आंखाल गैया धोन दौलत थाखा फैसानि ना फैदो फिसा न'आव फैफिनबाय मोजां जाबाय ओंखार जाबाय गोबां जाथारबाय नोंनि बे फाप गोनां आखाइया आंनि मोदोम दां नोंनि बे फापसि खुगाजों आंखौ फिसाला दागाबसै मा जाखो नों बिदि मानो बुंलाबायखो जाख्लं नुबाय सनाथि बिनि रावफोरखौ बियो दिनै आंखौ मा बुंलाबायदों मा जानला मोनला बाथ्रा बुंफैदों बियो आयै नोंनि फिसाया सासे मानसि बुथारना फैदों नों मा राव बुंदों हो नों फाग्ला जायाखैथ' आं फाग्ला जायाखै आयै आफा आरो आदामोनहा दैमु बिफा थेब्लाबो बुथारना फैबाय मा नङा बियो जानो हाया बेफोर गासिबो नंखाय बाथ्रासो सनाथि बुं जाख्लङा मा बाथ्रा बुंदों बियो मा बुंनो आयै बिसोरो फाबसि आयै बिसोरो निखावरि सुबुंनि थै सोबग्रासो आयै सासे बिफाखौ फिसाजोनिफ्राय जानगा खालामबाय बिसोरो जाख्लं आफा नों बबेयाव थांनो नागिरखो जाख्लं आफा बै सिख्लायाव नै बरियाथार बोरै बारे होसोदोलै लागायबे सोर बिसोरलाय आं बिसोरखौ सिनाया प्लिज हेल्प मी ओइ Karen dadagri he kana आदा नोंहासो आंनि थाखाय जोबोद आघात मोनबाय मोनाखै जेबो जायाखै बेनोथ' सुबुंनि धोरोम मानसिखौ रैखा खालामनाया अ नोंनि मुङा मामोन आंनि मुङा दैमोनाजारि आंनि मुङा हेमन्त दे जिराय आच्छा दैमु बाव नों हारसिङै नोंजों रावबो गैफाया नामा ओहो आंजों रावबो गैफाया
आं हारसिंसो नों बेबायदि लामा सामा हारसिङै बेरायजाया बियो दानिल' गोदान बाथ्रा नङा जेखि जादोआ नोंहा बाव जाथि खुरमाफोर दङ नामा सोरबा आंहा बेहाय रावबो गैया आं बे टाउनाव साख्रि नागिरनोसो आं दिनै बेसिम सफैदों बे संसाराव आरो आंहा रावबो गैलिया बे संसाराव आंहा आरो रावबो गैलिया बेफोर खोथाखौ नों दा बावगारनो देमु इसोरा सानसे नङा सानसे सैथो सुबुंनो लामा दिन्थिनानै होखायो आं नोंखौ हेफाजाब खालामगोन आं सासे पुलिस अफिसार मा आं नोंथांखौ माला लोगो मोनफिनगोन नों दा बबेयाव थांगोन आं दा बे समाव सोरनाव थांनो आंहाथ' बेहाय जेबो सानाबा दिनै सानसेखौ आंनावनो थादो नामा थुदो अ इन्सपेक्टर बाबु मा खौरां जिराय नोंथां जिराय आं बेयाव जिरायनो होननानै फैयाखै नोंथांखौ एरेस्ट खालामनो होननासो फैदों मानि दायाव नोंथाङा थेब्लानि न'आव थांनानै थेब्लाखौ बुथारहैनायनि थाखाय नोंथांखौ एरेस्ट खालामनाय जासिगोन कनस्टेबल बेखौ लाना फै गोख्रै लाबो आया माथो आमाय गुमनानै लांबायसो आनैनो खिथाहैयाबा जानो नंला मामबार आनै माबा हामा जालाबायखो माबा थानायाव लांजोबबायलै सोरखौ आमाय आरो आदा रजयखौबो पुलिसफ्रा लांबाय मा बे फाग्लानि खोथाखौ फोथायो ना मायै फाग्ला नङालै बाजै आं नंगौखौसो बुंदों फाग्ला नङा बाजै गेन्द्रा थिगखौनो बुंदों आं बुंदोंमोन आयै फाबनि फिसाखौ सानसे नङा सानसे मोनगोन होननानै जायखौ नोंनि थाखायनो दिनै बेफोरबायदि जाथाया जाजोब्बाय बिहामजो दाबायाव नांलायबाय थानो ना थानासिम थांनो थ' माबार थानायाव थ' माबार थ'
ओइ बिबारी नोंथ' मिन्थिया आं जे नोंखौ बेसेबां मोजां मोनो ओइ बिबारी नोंथ' मिन्थिया आं जे नोंखौ बेसेबां हास्थायो जेब्लानिफ्रायनो आं नोंखौ लोगो मोनदों अब्लानिफ्रायनो आं सानदोंमोन आंनि जिउनि सनाखौ लोगो मोनबाय हेमेन्ट ओ माय गड जाबायलै दानिया माने एफा गोबाव जाया दरजा खुलिनो ना सोरबासो दं नामा गैयालै ओइ आखायाव मा लादों नोङो बबे बोरो गैयालै गैया जारलासो जाबायलै दानिया आया ओइ नों बेखौ बोरै सिनायो बेथ' आंनि लोगो बिबारिसो माबे बे नोंनि लोगो बिबारी औ थारमानि आं जेब्ला हाग्रायाव अपारेशन खालामनो थांदोंमोन अब्ला माइसि गराय बायदि खारलै बे हिनजावा गोदो बिमा बिफाफ्रा गराय खिखौसो बरम होबाय बायामोन नामाब्रा अ बवा होनबाबो ओरै माखासे गावस्रादो ओरै माखासे गावस्रादो नङाबा मोननाय नंला बे गराय बायदि हिनजावखौ बवालै दिनै Halo botmas, मा खालामनाय जादों बेलाय हा मा बेनिफ्राय गुरलाब सफैलायखोब्रा सारालाय दायखौ मावनानै सोंबावदोंसो नोङो समाजनि गुबुंले हाबा मावग्रा नोंसोर सिखार गुरु नोंसोर बियो आंनि आखाइनिफ्राय गलांबाय दिनै सोरमोन बियो जोंनि गामिनिनो टिउ थां हौवा बिनि मुङा जिथु थेंक इउ आदा आंनि जिउखौ रैखा खालामनायनि थाखाय आदा आं मिथिगौ बे खामानिया सोरनि जाथावथाव बियो जेथोनिनो खामानि जाथारनांगौ औ बिनि मुङा जेथोआनोमोनथ' बे जेथोआनो आंनि लाइफआव जोबोद हेंथा होबोदोंमोन आरो बियो दिनै बिबारिखौबो सिख्ला समाव बेफोरबायदिया जाखायो आच्छा नोङो गाबोननि थाखाय थियारि जाखाबाय ना औ दिनै नों नोंनि सिमांखौ जाफुंहोनो हाबाय नङा हेमेन्ट नोंखौ लोगो मोनामोनब्ला आंनि आफानि थांखिखौ जाफुंहोनो हानाय नङामोन आं नोंनि अननाय आरो हेफाजाबावसो दिनै जाफुंबाय आंनि आफानि सिमाङा आं नोंनि बे एसेबां गिदिर हेफाजाबखौ आरो अननायखौ बोरै सुख'नो हाबावनो आं दिनै भिडिअ जानो हानायनि गाहाय दैदेनगिरिया नोंसो हेमेन्ट आं नोंनिफ्राय जेबो लुबैयाथ' आं सिगाङावनो बुंखादों ना सासेया सासेखौ मदद खालामनायानो सुबुंनि धोरोम दैमु थांदो माबार
जायख्लंआ नोंखौ नेगासिनो दंदां लोगो हमहैदो बिदि बुंनानै सानदों नामा नोंलाय आंखौ हारसिं न'आव थाङोनो नोंखौ लोगोसे लांफागोन आङो आरे नोंहाबाथ' बिबारिखौ लोगो हमनांगौ दंना नै आफा बेखौनो साबसिन जागोन बायदि मोनबाय आं बोरो बेथ' मोजाङानो बेनो जासिगोन बिहामजो बेखौनो अर्डार होबानो जाबाय जागोन आफा खम समनि खारा जानाय नङा एसे दामिखौनो अर्डार होखा मिथिगौ हौवा गोदाना सोरनि फंबाय बिदिब्ला हिन्जाव गोदाना सोरनिथो बिनानाव जाखो गावनावनो खनसे सोंनायनानै नायजाया बे गावबा माखौ फसायो